दंफैयो जोङो खोनानो मोनदों भैरबकुन्दनि कुन्दा मोनसे थाम खनायारि मोनसे जायगा बर्डार एरियाबो होनजायो फारसेथिं अरुणाचल फारसेथिं भुटान आरो फारसेथिं आसाम मोनसे ट्रायंगोलनि मुङा जाम्फानि आरो फारसेथिंनिफ्राय फैनाया जाहैबाय अरुणाचलनिफ्राय फैनाय बेखौ जोङो दोनस्रि दै होननानै जों मिथियो हानायनि जाहोनाव गोबां देरबोदों दा बेखौ जोङो खाथियाव थांब्लासो मिथिगोन बेसेबां देरदों खोनानो मोनदों बेयाव मोनसे जोंहा जारिमिनारि हाजो जायखौ जों माइब्रा हाजो होननानै भैरबकुन्दआव बयबो नुयो जे दै सेराव थखसे माने थिलाला दंबाय थायो बे हाजोखौ जोङो दायो नुहुरदों एसे फिसा जानाय बायदि नुहुरदों हयथ' दैया एसे एटेक खालामदों खोमा एसे देग्लायहाय खिन्थु कुनु पयदे माने माब्लाबा बेखौ जों दायो खाथियाव थांनानै नायनि होमब्लासो मिथिगोन गुबुन साइडथिं माथिं नायनो ओइ दिनैसो दं दिनैसो दं आसामनि दोनस्रि दैयाबो गोबां देरदों लोगोसे भुटाननि जापाननिफ्राय गोबां दै फैनायनि जाहोनाव भैरबकुन्द एरियायाव गोबां दै लोमसावदों दहाय फुङाव बेनिफ्रायबो बांसिनमोन दायो जोङो एसे डाइरेक्ट फैबाय आरो दैया एसे खमायबाय खिन्थु दाबो अखाया हाथ'वाखै गोबां अखा हानायनि जाहोनाव हयथ' दाहायसिमहालागै आरो गोबां दैया देरबावनो हागौ आरो गोबां ना मोननाय जादों बेयाव ना बहुत डाঙर হৈছে না बहुत डाঙर হৈছে पानी আৰু আহিব পাৰে ডাঙৰ কেতিয়া ৰাতি এতিয়া আহিব পাৰে আৰু যেতিয়া বৰষুণ দিয়ে माइब्रा हाजोखौ एसे नायना फैनि सारासो बन मोनबाय माथो माङा लोगोफोर नै जों दायो माइब्रा हाजोआव थांनो नागिरबाय माइब्रा हाजो जों दायो सफैबाय लोगोफोर माइब्रा हाजोआ आंनि उनथिंजायनो दङ बोसोर बे हाजोआ बेयावनो थाबाय माने बेयावनो दंबाय थायो दासिमबो बेखौ माने खुनु गोबां माने दै गिदिर देरबोब्लाबो दासिमहालागै माने लांनो हायाखै दैया दाबो बे जेराव दं बेयावनो दङ लोगोफोर जों दायो नायखांबाय दसे बेरायबाय बिराद गोसोखौ मोजां मोनबाय दिनै एकदम बोथोराबो बिराद मोजां जादों दा जोङो थांनो ओंखारबाय फैदो लोगोफोर नोंथाङा माबाफोर बुंदोंमोन नामा ओरैबायदि फ्रेस मोनदों आं नैबे भैरबकुन्दआव दिनैसो बेरायफैदों लकडाउननि समावहा बेरायनो मोनाखैमोन फार्स्ट टाइम दिनै फैदों लकडाउनाव न'आव थाबाय थानानै गोबां बरिं जाबायमोन आरो फ्रेस मोनदों रिफ्रेस खालामफैदों जों गारिया जों बेयावनो लांनानै अन्थाइ गोदोर गोदोर जों राखा रुख' थाय जों लांनो हायासै गारिखौ ओरैबायदि गोदोर गोदोर अन्थाइ बिदिसो आदसा जों दायो थांफिननोसै ना लानोसै एसे ना नैबे सुइस बेहाय गोबां मानसिफ्रा ना हमो आरो गोबां ना मोनो आरो बे नाया गोबां दैसानि हमनाय ना जालजों सारो बिसोरनि बे एसे फैदासो जों लांनाय जासिगोन नाया दंबावो बिराद गोथाव जायो बे जानो हाजोनि गोबां ना मोनदों नै नायानो लाय समायल' एरा Mày nó nào nó hỏi này, nó không nói.
गोबां ना मोननाय फिथाइ मानोना दैबाना आरो नांगौ दङ ओइ बे कुवा बेसेबां कुवा बेसेबां 8 थाखा कुवा गोबां टेस्ट जायो बेयो जानोबा फै भैरबकुन्द उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय जों लानोसै एसे Na mendana? Mendang nak. Ini mau berdua lagi ya? Mau berdua lagi ya? Mau berdua lagi? Mana tuh?